हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय जायफोर फरायसा बिथांमोनाखि ईशान उदय स्कलारशिपनि थाखाय नेनानै दंबाय थायोमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैबाय जोबोरै मोजां खौरां नोंथांमोना मिथिगौ जायफोर फरायसा बिथांमोनाखि हायर सेकेन्डारि पास जानानै टीडीसी खालामगासिनो दङ बैसोर बायदि फरायसाफोरा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो बे स्कलारशिपखौ भारत सरकारथिंजायनिफ्राय फरायसाफोरनो होनाय जायो आरो बेखौ भारतनि 7 बिब' बिनानाव रायजो थामहिनबा आसाम अरुणाचल मणिपुर मेघालया मिजोराम त्रिपुरा आरो सिक्किमनि फरायसा बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि एप्लाइ खालामनाय हाबाफारिया बे नभेम्बर दाननि गेजेरावनो जागोन बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय मोननैसो खोथाखौ नोजोर होनाया जोबोरै गोनांदि बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों कोर्स सेमिस्टार एबा क्लास नोंथांमोना जायफोर बिथांमोनाखि बे 2021 आव टीडीसी फार्स्ट सेमिस्टार थामहिनबा फार्स्ट इयाराव फरायगासिनो दङ बिथांमोन बायदि फरायसायाल'सो बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों बेनिफ्राय जायफोरनि नखरनि फेमिलि इनकाम थामहिनबा एनुवेल इनकामा 4.5 थामहिनबा 4.5 लाखनि गाहायाव बिथांमोनाल'सो बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायदों बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि ट्रान्सजेन्डार बिथांमोनाबो बे स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायनानै होदों ईशान उदय स्कलारशिपखौ बबे बोर्ड एबा काउन्सिलनि स्टुडेन्टफोरा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों सीबीएसईनि स्टुडेन्टफोरा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोनाखि आईसीएसईनि स्टुडेन्ट बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय निउसनि स्टुडेन्ट बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोनाखि जेनेरेल डिग्री लागासिनो दङ बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागन आरो जायफोर बिथांमोनाखि टेक्निकेल आरो प्रोफेशनल कोर्स लागासिनो दङ बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मेडिकेल आरो पारामेडिकेलनि स्टुडेन्ट बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि इउनिभार्सिटि कलेज आरो इनस्टिट्यूटनि स्टुडेन्ट बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेवहाय ईशान उदयआ फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों जायफोर बिथांमोनाखि जेनेरेल डिग्री लागासिनो दङ बिथांमोननो 5400 पर मान्थ होनाय जागोन होननानै फोरमायदों आरो बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि टेक्निकेल एन्ड प्रोफेशनल थामहिनबा मेडिकेल एन्ड पारामेडिकेल कोर्स लागासिनो दङ बिथांमोननो 7800 पर मान्थ करि होनाय जागोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों जुदि नोंथांमोना ईशान उदय स्कलारशिपनि सोमोन्दै डिटेल्सै नायनो नागिरोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नेम अफ स्किमाव दङ ईशान उदय स्कलारशिप स्किम 2021 बेनिफ्राय एकाडेमिक सेसनाव होदों 2021 आरो 22 नि थाखाय बेनिफ्राय स्कलारशिप एन्ड अथरिटी बेवहाय होदों गभर्नमेन्ट अफ इन्डिया थामहिनबा भारत सरकारा बेखौ होनाय जायो बेनिफ्राय नाम्बार अफ बेनिफिसियारिज बेखौ 10,000 पर इयार थामहिनबा बोसोराव 10,000 स्टुडेन्टफोरनो बेखौ होनाय जायो होननानै बुंदों बेनिफ्राय एलिजिबल स्टेटफोरा जाबाय अरुणाचल प्रदेश आसाम मणिपुर मेघालया मिजोराम सिक्किम आरो त्रिपुरानि स्टेटनि स्टुडेन्टफोरा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायदों ईशान उदय स्कलारशिपनि थाखाय बेनि लास्ट डेट आरो स्टार्टिं डेटखौ नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होनि बेवहाय नायदो स्किम नेमा जाबाय ईशान उदय स्कलारशिप आरो क्वालिफिकेसनाव दङ 12 पास थामहिनबा जायफोर बिथांमोनाखि टीडीसी फार्स्ट इयाराव दङ बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेखौ अनलाइनाव एप्लाइ खालामनांगोन आरो बेनि लास्ट डेट थागोन फैगौ 30 नभेम्बर 2021 जायफोरानोखि दासिमबो बेनि एप्लाइ खालामाखै नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बे स्टार्ट जादोंमोन थांनाय 20 सेप्टेम्बर 2021 खालार खालि नोंथांमोना दा बेखौ अनलाइनाव एप्लाइ खालामनो जुदि नोंथांमोना बे ईशान उदय स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो नागिरोब्ला नोंथांमोना गिबियावनो नेशनेल स्कलारशिप पर्टेल थामहिनबा एनएसपि नि बे पर्टेलाव फैनांगोन आं बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों नोंथांमोना बेनिफ्रायबो डाइरेक्ट लिंक जाहैनो हागोन दानिया नोंथांमोना बेवहाय फैनायनि उनाव माखासे बेवहाय इनस्ट्राक्शनफोर होनानै दोननाय जादों नोंथांमोना बेखौ फरायनानैबो लानो हागोन दानिया जुदि नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गाहायथिंजाय फैनो नांगोन गाहायथिंजाय फैनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय मोनथाम अपसन नुनो मोनगोन नोंथांमोना बेवहाय जिथु खालि जायगा दङ नोंथांमोना बेवहाय टिप खालामनानै होनो नांगोन खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन बेवहाय कन्टिनिउ अपसन दङ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बेबायदि क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि बेबायदि पेज गेवनानै फैगोन दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन लिरनाय दङ फ्रेश रेजिस्ट्रेशन फर एकाडेमिक इयार 2021-22 नि जायफोर बिथांमोनाखि गोदानै एप्लाइ खालामगोन बिथांमोननि थाखाय जागोन नोंथांमोना बेवहाय दानिया डोमिसाइल नोंथांनि स्कलारशिप केटेगरि बबे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामगोन नोंथांमोना बेबायदि नोंथांनि चइस बायदि बेवहाय बासिनानै बेखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय नोंथांनि नाम नोंथांनि डेट अफ बार्थ जेन्डार मबाइल नाम्बार बैंक आईएफएससी बैंक नाम्बार नोंथांमोना बेफोर गासैखौबो नोंथांनि इनफरमेशन बायदि नोंथांमोना बेवहाय होब्लानो जाबाय बेवहाय दानिया नोंथांमोना क्लिक खालामनानै होनायनि उनाव मोनसे ओटीपी नोंथांनि मबाइल नाम्बाराव थांगोन नोंथांमोना बे मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना ओटीपीखौ कनफार्म खालामनो हागोन बेबायदिनो नोंथांमोना कनफार्म खालामनायनि उनाव नोंथांनि जे रेजिस्ट्रेशन नाम्बार बेजों नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन